खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव दावदैनि बेसेना बांदों। काछाराव जायगायारि सुबुंफोरा सा 30नि बांसिन बांग्लादेशी नोगोरारिखौ खाना पुलिसनो गथायदों। बिजेपिआ बिटिसिनि मोन 40 बियाबावबो बिजाथि होगोन बुंदों दिलीप सायखिया। उदालगुरियाव अरुणोदय 3.0 बिथांखि मावफुंनायनि सायाव गोजौ थाखोनि मेल खुंदों। गौरव गगैआ पाकिस्तानाव थांनायखौ राजि जाबाय। 2013 मायथाइयाव पाकिस्तानाव थांदोंमोन। जिएसपिआ मोन 15 बियाबाव बिजाथि होनानै बिटिसि बिसायख'थियाव बादायगोन। गुवाहाटीआव बे सप्तायाव गोबां अखा बारहुंखा फैगौनि इसारा। नैथि खोलोबनि कर'ना बेरामा सा सानजा रायजोआवबो सौफैबाय। मसलपुराव मेथाइ खनगिरि रुंसारि भानुमति बंसियारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आलारि बाथि सावदों। बिटिसि बिसायख'थिनि बाराव मुसलपुर बियाब। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव मंगलबार मोना समनिफ्राय दावदैनि बेसेनखौ जोबोर बुरजा बिबाङै हरखाबै बांनायखौ नुनो मोन्दों। बेबादि हरखाबै बांनायनि जाहोनाव बायगिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मोनसे प्लेट दावदैनि बेसेना सिगां समफोराव नोगोद 160 रांल'मोनब्लाबो दा गासै 180, 190 रांसिम गोख्रै बांदों। बेनि अनगायैबो मुंदांखा बहुबुलि मुंनि रोखोमसे दावदैनि बेसेनाबो कार्टनाव गासै नोगोद 30 रां बांनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बेबादि हरखाबै बेसेन बांनाया सरासनस्रा नखरनि सुबुंनि जिउ खुंनायाव आरो फिसा फिसौ फालांगि खालामनायफोराव एसेब्लाबो गोहोम गोग्लैदों। आयेन बेरेखा हादराव हाबखोमा फैनायनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै काछार जिल्लानि जलालपुरनि भारत बांलादेश सीमा साखाथियाव जायगानि थागिरिफोरा गासै सा 30निबो बांसिन बांलादेशी नोगोरारिखौ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आइजो गथ'साजों लोगोसे गासैबो सोद्रोमाफोरखौ हर गेजेरनि समाव अट' रिक्साजों दावबायनायखौ नुनो मोननानै जायगानि थागिरि सुबुंफ्रा सन्देह खालामनानै होबथानानै लाखिदोंमोन। बिसोरखौ लाखिनानै सोंथि खालामनायाव बांलादेशी नोगोरारि होननानै मिथिनो मोननायनि उनावनो जायगायारिफ्रा गोख्रै पुलिसनो खौरां हरनाय जादोंमोन। बेनि माखासे समनि उनाव जाथायसालियाव पुलिसा नुजाथि हैनानै खानानै दोननाय गासैबो सोद्रोमाफोरखौ कास्टडियाव लानानै थाङो आरो आयेननि गेजेरजों फिन नायबिजिरफिननो थाखाय बिसोरखौ सिलचरनि पुलिस रिजार्भ हस्पिटालाव दैथायहरो। बबेखानि नायबिजिरनायाव बांलादेशी नोगोरारिफ्रा हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव आयेन बेरेखा गोबाव समनिफ्रायनो खामानि मावनानै गावसोरनि जिउ खुंबोगासिनो दङमोन होननानै मिथिहोदों। सोलिफु 2025 मायथाइयावनो जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय ओनसोलारि आरो हादरारि गासैबो राजखान्थि हान्जायानो जानजि खाफ्रादों। बिटिआरनि मोन 40 बियाबावबो बिजाथि होनानै बिसायख'थियाव बाहागो लागोन बिजेपिआ। बिजेपिआ बिसायख'थिखौ लानानै जेबो रोखोमनि कमप्रमाइज खालामा। गाहायै उदालगुरि जिल्लानि मोन 10 बियाबावबो बिजाथि होगोन बिजेपिआ। मंगलबारखालि उदालगुरियाव बिजेपिनि मावफारिया जथुम आरो जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोसावदों प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखियाया। बेजों लोगोसे बिटिसिनि गासैबो बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजेपिनि मावथिफोरखौ हर सान गोख्रों हाबा मावनो खावलायो आफादगिरि दिलीप सायखियाया। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव खुंग्रा हानजा इउपिपिएल आरो बिजेपिआ आलादा आलादायै बिसायख'थि गेलेनो थियारि खालामदों आरो गावबा गावनि खोलोबाव फोसावदिंनाय आरो मेल मिटिंबो खुंगासिनो। ओरैहाय इउपिपिएल दोलोआबो बिटिसिनि गासैबो बियाबाव बिजाथि होनानै बिसायख'थियाव बाहागो लानो थियारि खालामदों। बबेखानि बिटिसिनि मोन 20सो बियाबाव बिजेपिआ निजायै बिजाथि होगोन आरो आद्रा बियाबाव मित्र दल इउपिपिएलखौ मदद खालामगोन होननानै सिगाङाव फोसावदोंमोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नाथाय बिटिसिनि गासैबो बियाबाव बिजेपिआ बादायगोन होननानै प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखियाया बुंथियो। मंगलबारखालि उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'नि सावराय नब्लाङाव आसाम सोरखारनि बेसेनगोसा बिथांखि अरुणोदय 3.0 बिथांखि मावफुंनायनि सायाव मोनसे गोजौ थाखोनि मेल जानानै थाङो।
बे मेलाव अदालगुरि जिल्लायाव अरुणोदय 3.0 बिथांखिखौ जाफुंसार महरै मावफुंनो थाखाय आथिखालनि थासारि आरो इयुननि मावथांखि बिथांखिफोरनि सायाव गोसो होनाय जायो। बे बिथांखिनि थांखिया समाजनि जोबोद लोरबां आरो रांखान्थियारि गोग्लैसोनाय सुबुंफोरसिम गोहोम गोनां महरै सौहैनाय। बे मेलाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, अदालगुरि जिल्लानि दिथागिरि मन्त्रि पीयूष हाजरिका, MP दिलीप सयखिया, BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो अदालगुरिनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी, MLA दुर्गादास बर', सरन बर', जिल्ला बेंगिरि पुलक फातगिरि, BTCनि मावफुं सोद्रोमा फारियै दिगन्त बरुवा आरो डक्टर नीलुत स्वर्गियारि, दावबायसा बर' आरो जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। जोबनायाव सिमान लाबाय कंग्रेसनि MP गौरब गगैया पाकिस्तानाव थांनायखौ दिनै राजि जादों। 2013 मायथाइयाव खनसे पाकिस्तानाव थांदोंमोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव राजि जादों MP गौरब गगैया। गौरब गगै आरो बिनि बिसिया पाकिस्तान लिंक थानायखौ लानानै आसामजों लोगोसे हादरनाङै गोख्रों दान्थे बिदान्थे सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गौरब गगैया पाकिस्तान थांनाय आरो बिसिया पाकिस्तानाव साख्रि मावनायखौ सिमान लायो। खौरांगिरि मेलाव गौरब गगैया बुंनाय बायदिब्ला बिनि बिसिया 2011 मायथाइयाव बोसोरसे सम पाकिस्तानाव दंमोन। पाकिस्ताननि मोनसे NGOआव खामानि मावोमोन। 2015 मायथाइसिम बै NGOआव खामानि मावबोदोंमोन। 2013 मायथाइयाव खनसे पाकिस्तानाव थांदोंमोन। भारत सोरखारनि नेमखान्थिनि गेजेरजों पाकिस्तानाव थांदोंमोन होननानै राजि जायो गौरब गगैया। बबेखानि आं आरो आंनि बिसिया दाय मावदोंब्ला साजा हो। बिसि फिसानि नोगोरारिया मोनसे निजायारि आयदा होननानैबो गौरब गगैया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। BTC बिसायख'थिया गेजेराव मोनथाम दानल' दंसै। बे समाव दान्थे बिदान्थे आरो अजद होलायनायजों BTRआव राजखान्थिनि गुदुं बार बारनो लादों। राजखान्थिनि बे दुंहाव थासारियाव अबर' सुरक्षा कमिटियाबो हाबबाय। मंगलबारखालि बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव खौरांगिरि मेल खुंनानै BTC बिसायख'थियाव बाहागो लानायजों लोगोसेनो माखासे गोनां बाथ्रा फोसावदों अबर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि माधव राजबंशी आरो स्पक्स पार्सन पंकज दासआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों अबर' सुरक्षा कमिटिया UPPL आरो जन दासनि गेजेराव अजद होलायनायखौ बेयावनो फोजोबनो खावलायो आरो जन दासनि बुंनाया गासैबो गावनि पार्सनेल। जन दासनि बुंनाया अबर' सुरक्षा कमिटिनि बुंनाय नङा होननानैबो माधव राजबंशीया बुङो। मख'नो गोनांदि जानो गोनां BTC बिसायख'थियाव मोन 15 बियाबाव निजायै बिजाथि होगोन होननानैबो फोसावदों अबर' सुरक्षा कमिटिया। बबेखानि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ थोंजों मदद खालामनो आरो BPFजों जुथायै बिसायख'थियाव बादायगोन होननानै फोसावनाय बारग' MP नब कुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीखौ अबर' सुरक्षा कमिटिया जेबो रोखोमनि मदद खालामा होननानैबो खौरांगिरि मेलाव रोखायै बुंदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना गुवाहाटीनि थाखाय फैगौ साननै सानथामनि गेजेराव गोबां रोजा अखा बारहुंखा फैगोननि सांग्रांथि फोसावदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बोथोरनि सांग्रांथि होनाय सोहोरनि माखासे जायगाफोराव घन्टायाव 40-50 किल'मिटार गोख्रैथिजों अखा बारहुंखा, सारअन्थाइ आरो गोख्रों बार बारनायनि इसारा होदों। बेबादि रोजा अखा बारहुंखा फैनायनि जाहोनाव नोगोराव दैबाना लोमसावनाय, हान्थामेलानि हेंथा सोमजिनाय आरो हाजो सेरनि माखासे ओनसोलफोराव हा गिसिखानायनि बांसिन जाथावनाखौ सन्देह खालामदों। जाहोनाव आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया गुवाहाटीनि साफ्रोमबो थागिरिफोरखौ आगु सांग्रां थानो आरो बोथोरनि थासारिनि सायाव सांग्रांथियारि राहा लानो खावलायनायजों लोगोसे गोब्राब अखा हानाय समाव नाङै दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होदों। बेनि अनगायैबो दैबाना आरो हा गिसिखानाय जाथावना ओनसोलफोराव थाग्रा सुबुंफोरखौ सांग्राङै थानो आगु रादाब होदों। लोगोसे ASDMA बोथोरनि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै बे समाव रायजो राजानि सिगाङाव आपडेट फोसावबाय थागोन होननानैबो बुंदों। गिख्रंथाव सन्देरग्रा बेराम कर'ना भाइरासआ फिन सा-सानजा रायजोआव सौफैफिनबाय। अरुणाचल प्रदेशनि थागिबि 53 बोसोर बैसोनि सासे आइजोनि देहायाव कर'ना भाइरास मोननायनि खौराङा सोराङाव फैदों।
नाहारलगुनाव थानाय धमरिपा इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ एंड मेडिकल साइंसआव थानाय लेबरेटरियाव नायबिजिरनानै 53 बोसोर बैसोनि सासे आइजोनि देहायाव करोना भाइरास मोननायखौ सोराङाव लाबोदों। आथिखालाव करोना जाजानाय आइजोखौ आलादायै दोननाय जादों होननानै फाहामथाय बिफाना मिथिहोदों। मख'नो गोनांदि चंडीगढ़आव करोनाजों सासेनि जिउ गोमाखांबाय आरो पाटना एम्सनि सासे डाक्टारनि देहायावबो करोना भाइरास मोननायनि खौराङा सोराङाव फैदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव मुसलपुर जिल्ला बिसा, बाक्सा जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुआ बावैसो बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जालांनाय मेथाइ खनगिरि भानुमति बांसियारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि गोजोननि थाखाय मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव खौसेयै आलारि बाथि सावो। बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारिया बाहागो लानानै आलारि बाथि सावजेनो। बेनि उनावनो फारि फारियै आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लानाय गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय बिबार बावनायजों लोगोसे आलारि बाथि सावो। बीटीसी बिसायख'थिनि सान फोसावैयावनो बड'लेण्डनि बियाफोराव राजखान्थियारि बार बारनायखौ नुनो मोननाय जादों। गोबां मासि लानानै देरहानायनि नोजोरजों दावगादों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रा। दासान्दि मोनफ्रोमबो बियाब बायदिनो राजखान्थियारि बार बारदों 24 नं मुसलपुर बियाबाव। बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमाखौ आवग्रिनानै लानाय बे बियाबाव दासान्दि बड'लेण्डनि मोनसे लाथाव बियाब महरै सानखांनाय फैदों। 2005 मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनिफ्राय लान्थ्रियै खेबथाम देरहानानै बीपीएफआ दाखिनानै लादोंमोन। बे बियाबनिफ्राय बीटीसी खुंथायाव मावफुं सोद्रोमा महरै मोनदोंमोन अनसुमै खुंगुर बर'आ। नाथाय 2020 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव अनसुमै खुंगुर बर'खौ फेजेननानै यूपीपीएल दोलोनि बिजाथि राकेश ब्रह्मआ आवग्रिनो हादोंमोन। ओजोंहाय बे बोसोरावनो बीजेपी दोलोजों लोगो जानानै बीटीसी सोरखार दायो आरो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महरै बिबान मोनो राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव मुसलपुर बियाबाव बीजेपी दोलोनिफ्राय बिजाथि दैखांनाय जायाखैमोन। बिजाथि दैखांनायनि बदलै बीजेपी दोलोआ सिंजों मदद होदोंमोन। बे बेलायाव बै बोसोरनि बिसायख'थियाव यूपीपीएल दोलोनि बिजाथि राकेश ब्रह्मआ देरहानाय बेलायाव बीजेपी दोलोनि मदद दङमोन बेखौ रावबो नङा बुंनो हाया। नाथाय बे थासारिया सोलायबाय। बीजेपी दोलोआ हारसिं बिजाथि होनो नागिरदों। बिजाथि मोननो गोबांसाया लुबैदों मुसलपुराव। बिसोरनि गेजेराव बाक्सा जिल्ला बीजेपीनि लेङाइ आफादगिरि डक्टर सुरेश स्वर्गियारि, मावफुं सोद्रोमा मुनिन बर', मुसलपुर मण्डल बीजेपीनि आफादगिरि रिदीप कुमार देखामोना। बियाबनि रायजोफोरा थांनाय बिसायख'थियाव बुंदोंमोन दि थोंजोङै यूपीपीएल दोलोनि बिजाथिनो भट होनानै बीजेपीखौ मदद होनायनिख्रुइ थोंजोंनो बीजेपीखौ मदद होनायानो मोजां। जुदि बेबायदियैनो गोबां भटारफोरा थायोब्ला अब्ला बीजेपीनि बिजाथिया देरहागोना रोखा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।